सयथा एसे बारायजों स्रां स्रां सुना लानो हानाय जों आरोना मा खालामो मा मायो मा नाङो मा मायो ओरैबादि जि ओंखारनानै दङमोन माने मैया सुवाखै गांसेबो जि ओरैबो नै माने फुरा दुरुं दोंथाम दोंब्रै आंनि गोजा होननाय जादों आरोना खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग्स टाइमखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबायमा जिउ जिउ फगरनाय महर लानसिनाबो दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौ फरायजोबो सेराव मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो सोरबाफोर गोदानबा आंबा चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना नोंथांमोनखौ सिदा सिदि बरायखाबाय माने आङो फुंनिफ्रायनो मानो होनबा गेजेरावनो सोलाबाबो जानो हागौ ना बरायनानै लाखाग्रोबाय आरोना बेनिफ्रायहाय माथो मैया थाव फोनबावदों दासो खननै जागोन आरो लोबगोन ना ओमफ्राय सनाफोर आं दाख्लैयो सेम्पु बथलखौ मारिनो रोङासै होननाया उनाव आं मायना फैफिनबाय जे बेलाय मानो मारै जाबावनांगौ बेथ' बिदिनो थाखासिगोनानो आंसो सेरबा गसिगोन बेबायदिनो लुंबावैनो थाखासिगोन माने गोलावैनो होननानै हमदांनो हाफिननायजों ओमफ्राय आगैमोनाबो एसे उनाव खायफा खायफा कमेन्टखौ ग्रोब ग्रोब हरबाय आरोना फार्स्ट माने बुजियाखैमोन आं ओमफ्राय आरो सेम्पु बथला गिदिरना बोरैबा बिदिनो दोनबा गगोन नामा बोरैबाफोर थल' थिंग्रिं बिदि सानदोंमोन आरोना बाट ना ओमफ्राय आरो साननै उनाव बे नानि मोनावबो नायबाय आङो बिसिनाबो माने बिदिनो सेम्पुआबो फिसा आरो नायबाय आं थिखांलायनानै आरोना मोजाङै मिन्थियाबाथ' सोरबा नुसनाबाथ' लोबखुमानोसो सानगोन आरोना खिन्थु आं थिखांना नायदों बथलखौ थ' बिदिनो सेम कन्डिसन थायो आं एसे जाम्बि जादों बारा सानस्लाबनो हाया ना दिमागा दा बुजिबाय आङो दिनै लोब्बावसै सनाफोर थ' रायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव जों मा मा शेयार खालामलांनो हायो बेनिफ्राय इमप्रुभ जायोबा खिथाथारगोन आं आगैमोन आरोना बुहुदानो खानाय गनायनि हाकार जागासिनो दङ लाइक आं बादि आरोना दान्दिसे उनाव ओमफ्राय जाग्रायाबो जेबो गैयाब्रा अनलि बिस्कुटल' दङ गोदाव सोराव ओमफ्राय नैबे आफा ब्रह्मआ मा जानो फिथा हेपि चिल्ड्रेन्स डे बेटा चिल्ड्रेनाव गैला नोंबो गेदेर जागासिनो दङ नानि 7:30 जालायलांबाय हास्लाबा गाव थांफानोसै जालायबाय नै थ' फिथा लायनायाव हाखा रायलाय लिलि लाला बिदिनो थांगोन जोङो गुदाम गलायलायना हनै बिखुङाव सासेनाबो मा गाननो नागिरदों नोंलाय चिल्ड्रेन्स डेनि गिफ्टआ बेनोखा मैयानो सफैखाबाय चिल्ड्रेन्सनि गिफ्ट नांगौ आंनोबा मादार्स डेआव रावबो गिफ्ट होआ नांलाया आफा नोंनिफ्राय नांलाया मिथिबाय आफा राजा जाबाय बेयाव बारा एकदम नांथाबबाय थानाङा फरायनाय टाइमाव फरायनाय फुंनिफ्राय बेखौनो ख'खा खालामगासिनो आं माबा एन्जर दं नामा अबेबा ख'खा एखमबा एन्जर हाबफ्लांबाबो बिदि जायो आंना ओजों आरो बेसो फुङावनो मबाइल बिबाय बे आंनाव मा होनो सोलोंनो फुङाव सोलोंनो मोना भाई सानसुआव दसे टाइम मोनो बेयाव सोलों मबाइलजों सोलोंनाय थ' थांबाथ' बा हेपि चिल्ड्रेन्स डे नानि आंखौ खोनासंलाय पात्ता गैया हेपि चिल्ड्रेन्स डे थेंक इउ होनलाय थेंक इउ होनलाय इगनरसो आं नाङा आइजो गथ'खौ दे जागोन दे गान खननो रोंदों मारैमोन थौ लोगोफोर न'आव थांनोसै होननाया स्कुलाव बायद' खननाया अ माग' जा आलाय बोफायो आरोना आंनि फिसाया सम गोसोबा होद ओंखायनोथ' नोंखौ थादो एसे फरायदो ओंखारनानै थादो सानदोंमोन आं माबा लाना फैनोसै जागोन अके टाइम गैयाबाबो नै बेखौ देखायथारबाय आं नै गुफुर लंपेन्टजोंसो समायसिन आरो नै फास्रा गुफुरजों ओमफ्राय लंपेन्ट गुफुरजों आरोना गावनि लंपेन्टआ एकदम माबा महारानि बायदि नुयो आरोना बा ओमफ्राय सुनानै बुस्थुआ सुंखोलांबाय एसे अके भगबान टाइम गैला दे लासै फिसाखौ फाजोंनो ओमफ्राय आंनि बे मुला गोरलै नुनानै लानो लुगैबाय आरोना औवासे दाबो खमाया 20 थाखा खवायैनो दं आरोना बेबो नोंखौ नाहरदों नोंखौ नाहराखै नोंखौ नाहरनो लुगैदों आदार लाबोनो नामा होननानै फुंनि समायनालाय ओमफ्राय अमा बहायलागासिनो आरोना एकदम नायथावथावखाहाय आबोदो मा फिथाइया आदा टाइम जाबाय गोथाव सासे जाखांबाय हुलुस थुलुसनो रेडि र' हमथानो दे पाम्प दंखायोना साइकेला दङ दे बारा गैया दङ थुयो ओमफ्राय बे गुदामा मा बेलाय बे बिखाना गुदामा मा दादागिरि होमबालाय माथो खिथियाखै आं बेखौ एसे सुख्रेबगोन ना थेब मोजाङै बे सासेखौ हगारग्रोनो हाबासो एसे खर'आ रेजें जाहांलायो आरोना ओमफ्राय माथो होनबावनो सासे सुमोन दंखायो खर'आ बाथाबनानै ओमफ्राय गाइखेर गोदि दङ बेखौनो नै साहा एसे फुदुंबाय आरो बाहागो लाफाग्रा दंखायो हनै गावसोरनो मैया हरलिसजों लोंलाय ओंखामजों जालाय ओमफ्राय खुगुनि खुरैसे लाफादोंमोन नालाय बिदाया जालांबाय नै बेहाबो गरनैसो मोनजाबाय ओमफ्राय बिमाना नै फिथाजों साहा
लोंनोसै आरोना फिथाइया हनै गेब्रुजोब्बाय आंना सिफायजोब्बाय माने मा होनना बुंबावनो अयथासारसो गोमो जायासै नांसो नुंसोसो नालाय गाइखेरानो नांगौ देला ला गोबावजों खनसे जाबाथाय थाइसेनो बारा जानो हानो नागिरा ओमफ्राय मालाबा आरो सैसेबो जानो नागिरा खावसेबो जानो नागिरा दे जादो आंबो जानोसै नै फुङाव गुगा गाज्रि सुनाया एसे मेंगाथोंसैलाय आरोना बेनिफ्राय मा होनो सुनाफोर आंना ओरैबायदि बेमार दङ जिफोरखौ बुरजा सुखांबाथाय आङो माने जा रेजें हालखा मोनो आरोना माबा मोनसे साख्रि मोननायफोरा जेरै प्रमोसन मोनबा मोनगोन आंहाबो बिदि आरोना आंना बेनि साख्रि नालाय एकदम खामानि मोनसे हेभि जोब्बाथाय प्रमोसन मोननाय बायदि मोनलायो आरोना जाम्बिनो ओमफ्राय मैया सासे आगैनो कमेन्ट मोननानै ओरैबायदि मिनिनानै होनोसै आरोना आंथ' होनदोंमोन ना जाबानो फुङाव एकदम बोरैबा जाथारो होननानैहाय ओमफ्राय खायफा आगैमोनहा होनबाय माने आं माथो फुङानो आब' जाबाबो फुंनि थाखाय बिराद जायो मोदोम ओंखारहोनो थाखाय बिराद जायो बाट फुङा खबरदार फुंनो दालुबाय थार आगैमोन ओमफ्राय मिनिथाव कमेन्टआ मा बे सासे आगैया जाफा फिखा बे जाबा फुंनिफ्रा फिलौ गोनांसो आब' नंमारगौबो नामाथाय फाफिफ्रा फिलौसो दं नामाथाय माथो जाबाबो फुङा बाराबा आंबो मानैसो सिङाव फिलौ फिसिनानै लानोसै आंनाव फिलौ गैयाहाय ओंखायनो डाइरेक्ट मेजेमसो आंना खम असदा ओमफ्राय नै बेफोरबायदि फिथा साहा पानि आरामसे माने रुटिन बायदि लोंलांबाय थादों माने अट'मेटिक बारायलांखायो आरोना आंना सानसुआवबो नोङो मोजाङै जानोसै बुबाबाय फुरा बुलांखायो आरोना फुंफ्राव बेफोरखौ स्किप खालामनांगौ आंना ग्रिन टि लोंनांगौ रानथाब खुन्थाब बा फिथाइ थाइसेफोर जानानै थानांगौ बा दावदै रुनायफोर जानानै थानांगौ बेबायदि जालांबाय थाबासो ओरैनो माने देहाया एसे हालखा जालाङो आरोना ओमफ्राय आं बिदि फल' खालामबाय थानो हाया आंबो बेफोरबायदिखौ नांगौथ' आं बेफोरबायदिसो मोजां मोनग्रा मानसि खम समस्या आंनाबो जानानै लागोनसै आं बार्थडे अबेथिं मेजेम ओंखारलाङो ना मा ओंखारलाङो आरो लांबावबायसो गुसुर कासा खामानि मावखांनानै ओमफ्राय नै सिलायाबो जोंना जा बाला लेथ्रा जायो नालाय स्र' सिबनानै लाजोब्बाय नों सिबा आं सिबा मा खालामनो नायनानै थानो हाया ओंखायनो ज्राव सिबनानै स्र' खालामनानै लानानै आङो आखायाव लाबाय आरोना दांनोसै नै बै आमोलाव दाखालै मालामोनथाय बिमादैमोन फैनानै थारुन लाफालायनाया नै दाबो दं आरोना बेजों जानो होननानै प्लेनिं सुनाफोर मैयानिफ्राय आरोना दाख्लैनिफ्राय कनफिउसन माजों जानो ओंखायनो रेस्ट मोन्दोंमोन बियो ओमफ्राय मैया डिसाइड खालामथारबाय आङो नै बेजों लागावगोन होननानै ओंखायनो लानानै फैबाय लकेल थ' रेडि खालामना लागोनसैलाय आरो मैद्रुआथ' दंखायोआनो ओमफ्राय नै लाना फैदों आरो दाना नै 10 थाखानि एसे मोनगारगारबायलाय बेलेगाव बांसिन मोनो खोमा आं मिथिला नाथाय बेयाव बेसेबां मोनो आरोना 10 थाखानि थोयो आंना बेनो नै रेडि खालामसै एसेयावनो ओमफ्राय ओरै रेडि खालामबाय थानाय समावनो ओइ के जति टेनटेने आलासि फैदों जोंहा दिनै स्कुला क्लास जाया बेस्रा मिथियाखिसैना ओइ बार्थडेखौ हारसिं जाखोमानो फैबाय नोङो हो लालेबारियाव बदमाइस केकआ बोरो आं केक बिहरनाया बोरो मानो लाफायाखै नोङो मालाय लालेबारियाव केक हानानै फैबाय बेसेबां बोसोर जाखो नों खिथासै आंनो बेसेबां बोसोर जाखो बेसेबां इयार्स जाखो 4 इयार्स होनदो 4 इयार्स जाबाय ना बोरायबायलाय ने है नोंबो मा नायबाय थायो गोदाव सोराव बाजाराव थिनहरबाय आं माबा आंनावसो फैबाय बिराद गाज्रि गावनो सोंबाय अबेबा फारौ फाननायखौ नों मोनथिगौ नामा आंथ' फारौ बाया जाफेराखै गोदो बाजारावसो मासे बायना जादों ल' प्रेसार जानायाव बाय थिनहरबाय आं थाङाबा बेयावसो खावब्लाब्रा मिनथावथाव गोदाव सोरावखा थिं होननायखौ खोनाहैदों मानसिया बेखौनो होसोबोदों आरोना हा मोननायखौ नेलांबालाय आरो माथो नो टेनसन मोनजागोन आरो माथो ओइ गेलेनो मा दसे दे है आदानिनो स्कुल थांनायावनो खाना बिबाजै मोनाबो थांबाय ओमफ्राय आंहाबो नै फुरा रेडि जाखाजोब्बायमोन संहांहां आरोना ओमफ्राय सब रेडि आरो देलि नाथाय ओइ आब'आ अना खाना लेंहरगासिनो दंहाय आंखौ बेरायनो होननानै मैया बेलासियाव लेंहरदोंमोन नालाय आरो आंबो थांनाय जायासै खिसे जानानै देरि जाबाय आरो दा फुङाव बेसेबां नुहुरनानै माथो फैयासै होनलायबाय आरो थांसै आं एसे बेरायना फैसानोसै आं एसे आंबो न' सेरबाबो थांनोनो रोङा नालाय गोदाव सोरावसो दा संबाय थागोन आं बेफोरखौ थाथ'थारसै नुवाखै आइटेमफ्रा ओमफ्राय एकदम गोमो सायानो रग' जालायनाय आरोना लोंखावथारनोसै जों बिमा फिसा बिहाथ' नै ओइ मोनलोंथारदों आयंनाव मोनलोंथारदों लोंनानै लाग्रोसै र' दासो फैफिननो रोंबाय आरोना बिदि जाय रुङैनो बेरायनानै फैबाय ओमफ्राय देरि जाखाबाय नालाय जाखाबाय 12थायानो जाखानोसै नांगौबा देरियानो जाथोंसै स्र' माथाखौ लोबनानै लानोसै थाव फोनखानायमोन नालाय सनाफोर नै
लोमसैलाय नै बिदिनो थाखागोन आरोना सेराबानो गखासिगोन बेखौनो दाख्लै मारिनो सेस्था खालामबायनानैनो खम अबस्था आंनाबो दुगैगोनसो सुनाबो स्र'नो ओमफ्रायसो संबाय थानोसै दे बिमा फिसा जेने थेने गुस्लायनानै लाबोनो हागौबाय आरो मैलाफोरखौ एसे स्र' खालामनानै लानो हाबाय एबार दै गिलाससे लोंनानै फटाफट बहायनोसै आरोना गैला साराय 8था जागुलायबाय थावमाया दाखालि खिफि गुलायनाय बालाजों भिमजों मानजिनाय साराया एसे जोंखोल जानानै दंमोन ना नै ओमफ्राय दा नायदो नोंथांमोननि नोजोरावनो ओंखारगोन बियो एसे दुंनाय मोनबाथाय नैबे गोसोम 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 ओंखारफिनजोबगोन आरोना ओरैबादि थार्ड क्लास माल लानानै फैदों आं खन्द' खन्द'ल' एसे मोजां खोमाने ओमफ्राय नै इसोर ओंखारफिनजोबसिगोन मैला नुनोसैबो ओमफ्राय संनोसै आरो दिनै साराय गुवारावसो लालायलायबावदों नै मोनसे फिसायाव मैद्रुखौ एवनोसै आरोना सिबाय दहायनो सुनायमोन नै रानस्रा जाबाय दाउ बेदरखौबो दैसो फिफिनलायबाय आङो जारलासो बहायबायानो आङो ओमफ्राय नै दहाय आब'मोनाव थांनायनि सिगाङावनो ओंखामजों दालिया फोमोनना गालांखादों आरोना ओमफ्राय बेनोसै दा फ्रोम एवनानै लागबाय जुनाफोरनै बेनिफ्रायहाय थारुनखौ होनोसै आरो माथोबाव ओमफ्राय खिन्थु एसे दै सारस्रोलायबाय आं बेखौबो आं बारा रानसावसाव जाबाथाय बायो आरोना ओमफ्राय ओरै मैद्रुखौ लागावखाबाय खनसेनो आरो माथोबाव फोमोनथारनोसै आं फटाफटनो बरिया थारुनखौ मिन्थिखाबाय नालाय दाउआ फिसाबाबो सिन्था गैला आरो रुगोला रुगलि जेबो गैला नै ओमफ्राय गोदौयै बाया मोजोमा इसिबां मोनहैबाय आरोना थारुनालाय रुइगासिनो दङ ओमफ्राय दै गुदुं खालामखाबावबाय आङो बायसान्स दैया दा बांद्राय लाथा जायोबाथाय एसे लागावबावगोन आरोना नै थारुनाव रुइगासिनो दङ बारा एरलाबाय थाला आङो हारसिंनो रुइथोंसै एसे मोजांनो गोथावनो गोथाव खालामनो सानो गोथाव जागोन ना जाया आं मिथिला बारा जेबो मस्ला पाति होआखै आं गरम मस्लाखौनो देबावासै बे दाखालि आसाराव होखोन दा बायदि बायदिया बेखौसो एसे सारलाना होगोन ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें आंना बिदिनो सिम्पोलसो थारुनफ्रा एसे रुइलाबायबावनोसै दा रागा जोंबा एसे थुफ्ले थुफ्ला खालामसै ओमफ्राय एसे थुफ्ले थुफ्ला खालामनानै एसे ओमफ्राय गरम मस्ला दंमोन पेकेटखौ हरनानै नै जाबाय जुनाफोरा आरो माथो नांबावगौ दै एसे हरबावदों आं ओमफ्राय एसे गोबाव मोजां गोदौ होबाय दै बुरबुर गोदौखानायसो एबारना आसलि मोदोमग्राखौ होनोसै आरोना देन्टाना होजोबाहाय खावसे होनोसै जाबायहाय फाइनाल लुक्स बेनो आब'मोनाव दरनैसो हरनोसै आं एसे थारुनजों दाउना दाउआबो एसे फवासेनि एसे बारग'लायनायसो ओमफ्राय मा खालामनो आरोना दा फिसालाया मोदोमनि अनगायै जेबो जानाय नङा नै बेफोरबायदिखौ अरलुनानै जानो रोङा ओमफ्राय खालि मोदोमना मोदोम अनलि थें थें ओमफ्राय बाखिखौबो नै बिदि मोदोमखौल' एसे जागोन बाखिखौ एकदम ओरै लिलाला दोनजोबगोन आरोना ओइ नों बेदर जागोन जाया बियो दाउ बिसिनि आखलखौथ' आरो मिथिखायोआनो आरो बिनि सायाव दाउसा मा होनना बुङो मोदोम हारा हाद्दि ख्राव ख्रावानो जाखायो थारुनबो ओंख्रिबो हरनोसै एसे ओमफ्राय आङो साननि मोननानै लागावनोसै आरोना दोनफिनलायनांगौ जायो उफाय गैया मिनिथावहाय बेखौ हरनोसै आं र' ओंख्रि रोसि हरफानोसै एसे गावस्राबो ना संखादों मालाय रोसिखौ एसे मोजाङै हायनानै लाबोनोसै आं आंहाबो बेलाय साननि मोननानै टाइमाबो जाखाबाय नालाय आरो माखौथो नेबावनो बिमाया ओमफ्राय नैबेबायदि एकदम थेंफोरखौ बासिना लानोसै आरोना आदा फिसाला लुलानि उनावबो आं मोनजाखागोन नालाय दा हाद्दि हारा जानानै जानोसै आरो बेफोरखौ अरलुनोबासो गोजान मोनखायोबा बेफोरबायदि एसे मोदोम साखा साखाया थाथ'थोंसै आरो माथो होनबावनो फिसाला महाराजानो नै बेफोरखौ आं थारुन एकदम रुइग्लिथारग्रा गोमोसो जानो लुबैगासिनो दं बे एथ'बांबो रुइथारैबो नङा ओमफ्राय रुइग्लिग्राबो नङा आरोना नै एसे एसे थायो बेजे दाख्लैनो नोंथांमोननो फोरमायखाबाय आङो जानोसै जुनारफोर जानोसै लाबाय दे सोदोहाय फट' खेबगौ मानि ओमफ्राय रोसिफ्रासो गोलैलाजोब्बाय नै आंना अरजाला सायाव मोदोमखौ लालाय नामा ओमफ्राय हारा हाद्दिया सिङाव नोंनिखौबो आयौ एथ' सुन्दर दालि संबाय आङो बथलबो दे गाइखेरजोंसो जानो जालायबाय दा गोसो जाबाय बिगोन आरो बेजोंबो एसे संखादोंमोन आं दालिखौबो दे जाबाय दे 1 2 बथल जानोसै सुनाफोर ओमफ्राय बिदिया सफैथ'वाखै आरोना जों जाग्रोनोसै खिनिखौनो ब्लग खालामनानैसै नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय आङो लकेल दाउ जायैया गोबावानो जाबाय बिजनियाव थांनायाव बैयामलाव जानाय ओमफ्राय लालेहाव थांनायावबो जानायानो जाखायाखै ओमफ्राय जोंथ' बयलार अमा लाबोनानै जाबाय थानायानो जायोना फवासेनो ओमफ्राय बिथाङा बिदि लाबोबाथाय खालि बिदिखौल' जायो लकेलखौ लायनानै जाबा मा जायो होनना बुङो आरोना थ' बिथांनि डिमान्ड बायदियैनो आं दिनै लकेलखौ लाबोनानै जाबाय आरोना जानोसै आंना खुनु फाराग गैया लकेल सिङाव थांनानै मोजां खामानि मावहैथोंसै आरोना बे लकेला जानायनि जानाय ओमफ्राय बिलासियाथ' बिलाथिसै माबायदि खामानि मावो जों बयबो मिन्थिखायोआनो ओमफ्राय दा ब्लगखौ दोनथ'नोसै ओंखाम जानोसै जोबोद उखैबायबो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगजोंनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो
मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच